जोंहा मोनसेल' जोंनो आजादि नांगौ, जोंनि बड'लेण्ड नांगौ, जोंनो बर'नि मोन्थाय नांगौ। 3,500 बिगाखौ मानो फानना जानांगौ, बे मोनसे जोंहा माथायाव हाबगासिनो। हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायना लाबावबाय। रायजो राजाफ्राथ' टाइटेल थाम्बनेल बा ससे एन्ट्र' भिडिअ नुनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ। जोंहा सासे बिथाङा ना, बिथांनि बिमाया आदिबासि आरो बिफाया बर' होनना बुंदों। खोनानाय बायदिब्ला बा मिन्थिनाय बायदिब्ला बिथाङा मिन्थिबायना, ओरैबायदि मोजाङै बुंदों। रायजो राजाफ्राथ' बेखौ नुखाबाय जानांगौ बा आंनि भिडिअनि गेजेरजों एसेबाबो नुबाय जानांगौ। बिथाङा जोंनि गेदेरमा बिटिआरनि बिथां चिफ सारखौ ना, बिथाङा 3,500 बिगा हाखौ फाननानै मानो जानांगौ बिनि सायाव बिथाङा बुंबायना। रायजो राजाफोर जोंथ' मा बुंनो ना, जों बारा बुङोबाबो जोंखौ गोबां गाज्रि मोनो, बेनि थाखायनो आं बारा बुंनो गोसो गैया। आंनिफ्राय बुंनांगौआ बेसो। नाथाय दासिमबो जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव बा बिथां गेदेरमा बिटिआरनि चिफ आरो लोगोसेनो गिदिर गिदिर दैदेनगिरि बिथांमोनजों ओरैबायदि दान्थे बिदान्थे जालायबाय थायो। नाथाय आं सानबायमोन ना, बे आदानि कम्पानिनो हा फाननाय फानि बेफोरखौ जों गोबां माने सिरि जाबाय बा सिरियै थाबाय होननानै सानदोंमोन। नाथाय दासिमबो ओरैबायदि दावराव दावसि जाबाय दं। रायजो राजाफ्राथ' गोबाङानो नुखाबाय जानांगौ। आरोबाव रायजो राजाफोर ससे भिडिअ क्लिपखौ नायना लाबावनि, बिनि उनाव सावरायगोन। जोंनाव फाननानै हाखौ जानो नागिरदों, जोङो बेखौ जोङो दालालिखौबो जोङो सोआ, जोंनो नाङा आदा कम्पानिबो जोंनो नाङा। रायजो राजाफ्राथ' गासिबो भिडिअखौ नुनानै बुजिखाबाय जानांगौ ना, मा होनदों। आदानि कम्पानि गो बेक, जों आदानि कम्पानिनो हा होआ, बिजेपि सरकार गो बेक ना रायजो राजाफोर। नाथाय आं बेखौसो बुंनो सानो, एसेबां दिननिफ्राय जोंनि बर' रायजो राजा आइ आफामोना बे आदानि कम्पानिनो हा होआ होननानै एसेबां होसिखावबाय, एसेबांखिनि जोंनि बर' रायजो राजा आइ आफामोना सरकारनि सायाव हांगामा खालामबाय। नाथाय दिनैसिमबो मिन्थिबायना, अकल जोंनि बर' रायजो राजा आइ आफामोन रायजो जानानै जिउ खुंनाय बे जायगाखौसो अराय सम नुयो, मिन्थिबायना रायजो राजाफोर। एसेबां खालि हा जायगा दं, बेफोरखौ नुवाबासिनो नाथाय दिनै जोंनि बर' रायजो राजा आइ आफामोन जिउ खुंनाय रायजो जानाय बे जायगाखौ मानो नुबाय थादों रायजो राजाफोर सरकाराना। आरो अबेबा मोनसे जायगायाव, जि जायगाया खालि, बे जायगायाव लानानै थांना रायजो राजाफोर। आरो 3,500 बिगा ना, 3,500 बिगा हाया एसेल' नामा रायजो राजाफोर। जुदि 3,500 बिगा जुदि गभर्नमेन्टआ जुदि दखल खालामोब्ला, अब्ला जोंनि बर' रायजो राजा आइ आफामोना 3,500 बिगायाव बेसेबांथा गामि थागोन ना रायजो राजाफोर। गोबां दुखुनांथाव। आरो बेखिनि बर' रायजो राजाफ्रा अबाव थागोन, अबाव रायजो जागोन। लोगोसेनो रायजो जानायजोंल' जानाय नङा, मानो होनना बुङोब्ला थांना थानो थाखाय जोङो गायग्रा हा नांगोन, न' लुनो थाखाय बिथा नांगोन। आरो जुदि अबेबा मोनसे जायगायाव गोदानै न' लुहैयोब्ला ओरैबायदि उसुबिदा जायो, ओरैबायदि खस्थ' जायोना रायजो राजाफोर। नाथाय बेफोरखौ सरकारा मानो सानाखै, आं बेखौसो बुंनो सानो। नाथाय जेसेबांखिनि दावराव दावसि जायो, जेसेबांखिनि कम्पानिया हा नागिरो, हदाय मा मिथिबायना, बिटिआर जायगायावसो मिथिबायना रायजो राजाफोर। बेबो जोंनि बर' हारिनि, बर' जाथिनि जि मोनथाय बा 10था मोनथा, जि जायगाया जोंनि बर' हारिनि बा ट्राइबेल हारिनि बे मोनसे एरिया, नाथाय बेयावसो नागिरबाय थायोना रायजो राजाफोर। बेसेबां दुखुनांथाव। आं बेखौसो बुंनो सानो, मानो होनना बुङोब्ला जोंहा बिटिआरनि चिफ दं, बिटिआराव जेसेबांखिनि गेदेर गोलावफोर दं, रायजो राजाफ्रा जाहाथे बिसोरखौ बुंसेयावबो जुदि जोंनि बिटिआरनि चिफ गेदेरमा बिथां प्रमद बर' सार, लोगोसेनो जेसेबांखिनि गिदिर गिदिर दैदेनगिरिफोर दं, जाहाथे जोंनि बर' रायजो राजा आइ आफामोन रायजो जानायाव
बे आदानि कम्पानिखौ बहायाबासिनो गुबुन मोनसे खालि जायगाफ्राव लांनानै बहायोब्ला मोजां जायो रायजो राजाफोरना। गोबां बुंनो खोथा दं मिथिबायना रायजो राजाफोर, नाथाय बुंनो गोसो गैया। जुदि बुङोब्ला जोंखौ गाज्रि मोनोना रायजो राजाफोर, बिनि थाखायनो आं बारा गोबाव बुंला। बा आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादोंबा आंखौ गावनि हारिनि होननानै निमाहा होबानो जाबाय। लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।